गेजेरजों अमरस ब्रह्म बिथांखौ आं बे मोनसेल' बाथ्राखौ बुंनो सानो। बिथाङा दिनै दाख्लि बावैसो प्रेसमिट लानानै बिथाङा बुंदों दि बिथांनि बायदि साब्रै साबासो थानायमोनब्ला बिथाङा नैबे बिटिआर एकर्डनि लेखाखौ बिथाङा सावगोन होनना बुंदों। बिथाङा थारैनो बिटिआर एकर्डनि सागानगिरि नामा? बिथाङाथ' बे बिटिआर एकर्ड खालामनायाव बिथांनि जेबो बिहोमा गैया। नाथाय बिथाङा माखौ साननानै दिनै बिटिआर एकर्डनि 3.1 दफानि जिथु गामि सुसन्नाय, बे सुसन्नाय 41 गामि हाबनाय लोगो लोगो बिथांनि माइन्डआव एबा ब्रेनाव मानि टेनसन नांदों। बिथांखौ सोरबा थिनदों नामा? गुबुन राजनितिक दोलोआ बिथांखौ थिनदों नामा? बिथाङा दिनै एसेबो मोजां मोनाखै नामा? बिथाङाथ' बिटिआर एकर्डनि सागानगिरिबो नङा। बिथाङाथ' बिटिआर एकर्डनि जेबो बिहोमा गैया। बिथांमोना दिनै बुरायबाय। बिथांमोना बेफोरबायदि जानला मानला खोथा बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ। दिनै जों बिटिआर एकर्डनि 3.1 दफानि गेजेरजों जोंनि गामिया हाबनायनि थाखाय जों बेसेबांबा खुसि रंजा खुसि दिनै सनितपुरबासि रायजो हिसाबै, ढेकियाजुलि बासि रायजो हिसाबै। नाथाय अमरस ब्रह्मआ दाखालिबावै ओरैबायदि मोनसे प्रेसमिट होनानै गाव बुंदों, बेनो लायनो बिटिआर एकर्डनि थाखाय जोंनि बर' हारिया सानसे समाव जोबस्रांलांगोन। बिथाङा बोरै मिथिखो? बिथाङा मा बुङो, इसोर नामा बिथाङा? बिथाङाथ' इसोर नङा। बिथाङा सासे मानसिसो। बिथाङा बुरायबाय। अमरस ब्रह्म, नोंथाङा जिरायदो, नोंथाङा बोरायबाय। आरो सासे दंबावो जोंहा दावराय देख्रेब आदैमोन, नोंथांमोनाबो एसे जिरायदो। बर' हारिनि खामानि मावग्रा गोबां टेलेन्टेड गुनि गियानि मानसिफोर दं। नाथाय नोंथांमोना सब समय प्रेसमिट आरो मिडियाजों नोंथांमोना बर' हारिनि बेरेखा खोथाफोरखौ बुंबाय थायो। नोंथांमोना जुदि गले गले बेबायदि बुंबाय थायोब्ला नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि मा बुङो, जोलैनि हांगार हिसाबैसो जों बुंनो नागिरगोन, जोंनि सनितपुरबासि हिसाबै। मानो होनोब्ला जोंनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों नैबे दाखालि बावैसो पार्लियामेन्टआव पास जानाय 41 गामिया हाबनाय लोगो लोगो थालांनाय गामिखिनियाबो नेक्स्ट पर्यायाव हाबगोनखौ साननानै जों बेसेबांबा खुसि। नाथाय अमरस ब्रह्म, दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना जेरैबायदि प्रेसमिटआव माने बिलाइखौ ओरै लायै लायै, बै कागजखौ लायै लायै आं बायदि साब्रै साब्ला नैबे बिटिआर एकर्डनि लेखाखौ आं सावजोबगौमोन होनना बुंनायखौ जों बिराद गाज्रियै बिथांखौ जों सोंखारियो। बिथाङा थारैनो बेबायदि बुंनाय रावखौ जुदि प्रेसमिट लानानै बिथाङा जुदि बुखारना लायाब्ला एबा थिखांना लायाब्ला जों बिथांखौ सनितपुरनिफ्राय एबा सनितपुर हालामनि रायजोआरि हिसाबै बिथांखौ जोलैनि हांगार हिसाबै जों बिखौ गनायनो बाध्य जागोन। आं दिनै आयंमोनखौ बेबायदि बुंनो गोसो गैयामोन। नाथाय बिथांमोना बोरायबाय। बिथांमोना मानो बेबायदि एसेबां बोराय देहाखौ लानानै बै बिटिआरनि सागानगिरिबो नङा, जेबो बिहोमाबो गैया बिथांमोनहा। ओरैनो जानला मानला गावखौनो मोनसे डेभलप हिसाबै गावखौनो प्रेसमिट होयो, माबा ससियेल मिडियायाव ओंखारबाय थायो। बिदिखौ आं बिराद दुखु मोनदों। बेनिखायनो एबारनिफ्राय बिथांमोना बेबायदि बेले बेजे खोथाफोरखौ बुंनो नाङा। आरो जि बुंदों बिथाङा, जेरै बिटिआर एकर्डखौ दिनै एसेबां गुनि गियानि दिनै मोनबा, दिनै एनडिएफबि फेक्सन मोनथाम, इउबिपिअ, आबसु बिथांमोना ज' जानानै बर' हारिनि थैस' थांस'नि मोजां थासारिखौ लानानैसो बे एकर्डखौ खालामनाय जादों। नाथाय हारिनि मोनसे गोनांथार एकर्डखौ बिथांमोना मा खालामदों? सासे सानै मानसिया लोगो नांनानै बिथांमोना एकर्डनि लेखाखौनो सावनो नागिरदों। नाथाय बिथांमोननि बायदि हाजार हाजार रोजा रोजा बर' मानसि दं। जोंसो मिथिगौ, नाथाय बिथांमोना मा मिथिगौ? बिथांमोनहा गोबां रां रुफा जाबाय। बिथांमोना हयथ' गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनिफ्राय माखासे फैसा मोनदों खोमा। बिनिखायनो बै बिटिआर एकर्डनि माखासे दफाफ्रा मावफुंजानायखौ लुबैयाखै। बिनिखायनो बिथांमोना सानै साथाम लोगो नांनानै प्रेसमिट होनानै लेखाखौ सावनो नागिरदों। बिनिखायनो आं बुंदों, जोंनि सनितपुरबासि हिसाबै बिथाङा बै बुंनाय रावनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा निमाहा बिनांगौ। आरो जोंनि बिटिआर सागानगिरि बिथांमोना बिथांनो एफआइआर होनांगौ। आं बे बाथ्राखौ दिनै बुंबाय। गिबियावनो आसलते आंहा मोनसे सन्देह जादों, अमरसिंआ जे गाव बर' नंगौना नङा, जे बिथाङा बिटिआर एकर्डखौ सावनो ओंखारलायनाय। आंथ' मोनसे माने सनितपुरबासि हिसाबै जे बिथाङा माने बर' नंगौना नङा आंहा बिनि सायाव सन्देह दं। मानो होनना बुङोब्ला जों बिटिआर एकर्डखौ जों माने हमनानै ला दिनैहाय मोनथाम एनडिएफबि मोनथाम फेक्सन आरो ओजोंहाय फरायसा आफाद आरो लोगोसे लोगो नांनानै बे बिटिआर एकर्डखौ लाना फैनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बे बिटिआर एकर्डआ जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे एकर्ड। मानो होनना बुङोब्ला दिनै बर'फ्रा
गोबां माने जोहोलावजोफोरा बर'लेण्ड नागिर गोबां माने जिउ बावनो गोनां जाबाय बे जिउ बावनो गोनांनि थाखाय दिनैहाय बर'लेण्ड सोमावसारारि जों बिटिआर रेकर्डखौ मोननो हादों जे बे बिटिआर रेकर्ड मोननायनिफ्राय जों माने सनितपुरबासि बा गहपुर हालामनि रायजो राजाफोरा दिनैहाय सिमा बारनाय हाबाफारियावहाय आवगायनो हादो बा मोननो हादो बेखौ लानानै जों सनितपुरबासि जानानै एसे गोजोननाय दङमोन नाथाय बिथां अमरसिं ब्रह्मनि बेबायदि माने प्रेस मिटआव ओंखारनानै खोथा बुंनायखौ लानानै जों जोबोद दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला बिथां अमरसिं ब्रह्मआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ मानो होनना बुङोब्ला बे बिटिआर रेकर्डआ मोनसे जातिनि एकर्ड हिसाबै दिनैहाय बिथाङा जातिनि सेन्टिमेन्ट गैया नामा दा जातिमेन्ट सेन्टिमेन्ट थानाय मानसिफ्रा बेफोरबायदि बाथ्रा बाथ्रामोन नाथाय बिथांमोना खुनु जातिनि सेन्टिमेन्ट गैया गावनि राजनितिकनि लाबालाबनि थाखाय दिनैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ माने जानला मानला बानसावलाबायदो बुंलाबायदो बिसोरो माने हमनानै ला सिमा फाग्लाफोरबायदि माने गिदिंलाबायदो बेफोरबायदि सिस्टेमसो जादों माने बिसोरनि बाथ्राफ्रा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ मानो होनना बुङोब्ला जोंनि बे बिटिआर रेकर्डआ जाबाय गोजोन गोरोबथा एकर्ड बे बिटिआर रेकर्डजोंनो जोंनि बर'नि समस्याफ्रा सुस्रांनो थांगासिनो दं बेनिखायनो बिथां अमरसिं ब्रह्मखौ आं थोंजोङैनो माने सनितपुरबासिनि जानानै आं बिथांखौ बेफोरबायदि जानला मानला बाथ्रा बानसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आं बिनिफ्राय बिथांखौ आं फोरमायहरनाय जाबाय। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहर